आं थांसै दे ओइ रथलाय मा जाखो आव मा खालामनो नागिरदों नोङो बे दख'नायाथ' आबैनिसो हगारना आंनाव दख'ना गैया नालाय ओंखायनो आबैनि दख'नाखौ गाननानै फैबाय मानो बुरि मानसिनि दख'नाखौ गाननो मोननांगौ नों नायलाय आं लंपेन्टसो गाननानै फैदोंमोन नों रागा जोंदों नालाय ओंखायनो आबैनि दख'नाखौ गाननानै फैबाय आं मिथिया दख'नाखौ नों आबैनि दख'नाखौ बुरि मानसिनि दख'नाखौ मानो गाननो मोननांगौ नों मानो फावखा Yeah. Are you good at it? सिर्फ 5 मिनट में पक्का पहुंच जैसे मैं ऑन द वे हूँ बस बाय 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 ये क्या घर की चाबी ले आई गाड़ी की चाबी लाने की बजाय जल्दी का काम ना शैतान